होमबा बे समाव आङो आयंखौ जोंनि बे बिटिआरनि पोस्ट इउटुब चेनेलाव फरायनो लागोनसै आं दे खुलुमबाय साफ्रोमखौबो जोंनि नैबे बिटिआरनि पोस्ट इउटुब चेनेलाव जों फिन बरायनो लाग्रोबाय नैबे समाव गोबाव समनिफ्रायनो नोंथांमोनहा बुंबाय थादोंमोन जेनेखि दिलीप एक्टर बे आदानि न'आव थां आरो बे आदाया मानो थाखाय बेबायदि जोंखौ नागारनानै थांदों बेनि सोमोन्दै एसे लानानै फै होननानै नोंथांमोनहा जोंखौ बुंबाय थादोंमोन आजिले मास मोनब्रैनि बारा जाबाय नाथाय जों माखासे उसुबिदायाव आरो फारसेथिं जोङो बे जेनेखि दिलीप एक्टर बे आदानि फादारनि नाम्बारखौ जों मोनाखैमोन दा जोंनो सासे उदालगुरिनि सासे फंबाया जोंनो बे नाम्बारखौ हरदों ओमफ्राय बियो हरनानै दा जों दिनै नैबे समाव जों बे सारनि न'आव दंफैसै दा नोंथांमोननि खावलायनाय बायदि जोङो दिनै जेसेबांहाय जों नाजानोसै जों आयंनि खुगानिफ्रायहाय एबा नैबे सारनि खुगानिफ्राय जों गोबां बाथ्रा जों मिथिनानै लानि जेन' बे आदाया मा मा जानानै बेफोरबायदि जोंखौ नागारनानै सोरगोआव थांखो दा बे समाव सारखौहाय जोङो जोंनि चेनेलाव बरायनो लाग्रोबाय सार खुलुमबाय दा बे समाव आङो सार बे गामिनि सोमोन्दै एसे मिथिगोनसो लुगैबाय सार मा गामि बियो नैबे गामिया नाग्रासारा होनना बुङो बेखौ टंला नाग्रासारा टंला नाग्रासारा उदालगुरि डिस्ट्रिक्ट दा नैबे समाव आङो थोंजोङै मिथिनो लुगैदों जे बे आदा दिलीपआ ओरैनो बेसेबांसो फरायनायामोन बियो ओरैनोथ' बियो गुवाहाटि प्रागज्योतिष कलेजाव हायार सेकेन्डारिखौ पास खालामनानै डिग्रिखौ कमप्लिट खालामनो हादिया होमबा बियो आं मिथिनो बेखिनियानो आरो बे आदाया सिगां समफ्राव ओरैनो बिदि मोसानाय मानायनि माबा मोनसे कर्सफोर लाबाय बायदोंमोन नामा बेखौ मिथिनायाव टंलायाव जेथिया 1992 थारमाने बियो ओरैनो इंलिस मिडियामाव होदोंमोन बेखौ आङो फार्स्टआव उदालगुरि रामसर बागरवाला इंलिस मिडियामाव होदोंमोन 1986आव आरो बेनिफ्राय बेवहाय जोंहा मा होनना बुङो बै मोनसे आन्दलन जादोंमोन ना हारसादो बर'दो दानलायनाय बे समाव माने आं क'क्राझाराव दङ ट्रेनिङाव टिचार ट्रेनिङाव दङमोन दा बे समावनो माने एसे थानो हायिनि उदालगुरिनिफ्राय फैनानै नैबे टंलायाव 1992आव एफिडिया एकाडेमिक इंलिस स्कुलाव एडमिसन लाफैबाय आरो बेयाव 6 to 7 बेयाव फरायबाय ओमफ्राय 1994आव दि निउ केम्ब्रिजआव टंलायावनो 8 to 10 फरायदों आरो बे ओमफ्राय 1997आव मेट्रिक पास खालामदों रिजाल्टआ होदोंमोन 28/6/97 बेयाव होदोंमोन आरो रिजाल्टखौ दा बिनिफ्रायनो बियो बुंबाय माने आंखौ बुंदों आरो मा कर्सखौ बे सिगां लाखादों बेवहाय 92निफ्राय लाबाय थादों डेन्स स्कुलाव लाबाय थादों बे ओमफ्राय बेखौ बुंदोंमोन डेन्सआव बारा बोसोर गोसो होनानै फरायनायाव बारा गोसो होलै बाबा नांगौ थाबाय बेनिफ्राय बे मेट्रिक पास जानाय लोगो लोगोनो आं टंलायाव फरायलालै आफा आं गुवाहाटियाव फरायनोसै होनना दे नोंनि गोसो बायदि मावा लायै लादो होनना बुंबाय ओमफ्राय प्रागज्योतिष कलेजाव लायदो आरो बे लानानै बेवहाय बेयावनो माबा डेन्स स्कुल नामा बेनि माबा टिचार हिसाबैसो मावग्रा जाबाय बेजोंहाय गणेशगुरि खाथियाव मा जायगा होनना बुंखो मोजां मिथिलिया आङो दा बेयाव माने पार्ट टाइम बे माने डेन्स टिचार हिसाबै मावो आरो बिदि कलेजाव फैयो बिथिं आरो बे गावनि डिउटिखौ बिथिं मावो आरो बेबायदिनो बियो हायार सेकेन्डारिखौ पास खालामबाय ओमफ्राय डिग्रियाव खुब सम्भब बे माने फाइनेलखौ होदिया बियो बे फाइनेलखौ होनाय समावनो थारमाने बै अननायनि दौलें ना मा मोनसे फिल्म दंमोन ना बियो एंगेज जानानै थाहैबाय थानाय बिदिनो थालांबाय आरो बे फरायनाय जादिया आं मिथिनायाव दा होनबाथ' बे दा मिथिबाय आङो जेनेबा आदाया न' दाउट टंलायावहाय उन्दैनिफ्रायनो एसे मोसानाय मानायनि माबा मोनसे लादोंमोन आरो जायनि फलाव बियो दिनै गुवाहाटियावहाय डेन्स मोनसे स्कुलावहाय टिचार हिसाबै मावदों होमबा बे समाव आं बेखौ मिथिनो लुगैदों बे आदाखौ सोरबा होनदों हाबा जाबाय ओमफ्राय सोरबा होनदों हाबा जायाखै बिनि सायाव माबा मोनसे बेखौ आं दहायबो बाहाय बुंलांखादोंमोन बेखौ
बे जेतिया बे मा होनना बुङो बे फिल्म ना मा होनना बुङो बेयाव जेतिया एंगेज जायो सिनेमायाव एंगेज जानायाव माने न'खौनो गारबाय बियो थारमाने आं माब्लाबा गुवाहाटियाव थांबा गुवाहाटियाव लोगो मोना बेखौ फैसा थैसा होनो थाङो गाननो जायोथ' बेयाव लोगो मोना माने बे समाव आरो फनबो गैया बिदि बे समाव फनबो लायाखै आङो बेनिफ्राय बहुद दिन माने बिदि न'आव एबसेन्ट थानायखाय आं न'आव रायज्लायबाय बेखौ दोनबोलाबा जानाय नंलालै माबा मोनसे खालामना होनांसिगोन माला होनांसिगोन होननानै बे गामियाव सासे खोब लोगो दङ बिनि बेखौ सोंबाय ओइ आबौ सोरबा गोसो थोनाय मानसि दङ नामालै होनना बुंबाय दोङो आबौ होनना बुंदों सोरलै होनना बुंदों खानसे भिडिअ खिथिबाय बे आंखौ ओइ माबायाव स्कुलाव नैखौ फरायोमोन क'क्राझाराव हिन्जावसाया भिडिअ खिथिबाय माने मा गामिनिलै होनना सोंबाय आं मागोलगान्दानि होनना थांबाय कालाइगावनि जावा मोखौबो लाबाय लानानै थांबाय रायज्लायनानै बुंबाय जे आंनो नांथारगौ दिनै नांगौ आरो हायोबा खैनाखौ हाट म दिनै हरलाबायनो होननानै बिसोरो बुंबा मा साननैसोनि उनाव हरसिगोन दे होनदों साननै नङा आंनो फैगोन दे बखाल नांथारगौ होनना बुंबाय माने हप्तासेनि भितराव लाना फैबाय जों लाना हाबा खाना होबाय दा बे हाबा जानाय सना माबामोन 2007आव बे हाबा जादों बैसागोनि 15 तारिख बेनिफ्राय बे आबौ फिसा गोदोरा दानि थांलाय फैलाय खालामनाया बियो 2009आव नभेम्बरनि 2 तारिखै जोनोम जादों आरो बे दा बेनिफ्राय बिदिनो थाबाय थानानै आं न'आव ओरैनो थाबाय थायोना ट्रेक्टर गंसे बायना होबाय आं गिदिर ट्रेक्टर बिदिनो थांनानै लोंनाया बारा जाबाय बेफोरो माजे माजे डिस्टार्ब जायो आरो लोगोफ्रा डिस्टार्ब खालामो बिदि उनाव बिदि थाबाय थानानै 2015नि 14 आगस्टआव सिगां जेबायदि माने ट्रेक्टर लानानै बाहेरायाव ओंखारलाङो बेबायदिनो ओंखारलांदोंमोन ओंखारलांनानै मोनाबिलि बे न' फैनाय समाव बै मानगिरि होनना बुंनाय बे थानसालि खाथियाव बाथौ थानसालि खाथियाव माने हरखाबैनो खर' गिदिंनानै बाइकखौ स्टेन्ड खालामबाय स्टेन्ड खालामनानै बे मानगिरि गामियावनो माने सासे ड्राइभार दंमोन ट्रेक्टर ड्राइभार जानि ट्रेक्टरखौनो सालायो बेबो बेखौ लिंहरबाय लिंहरनायनि सिगाङावनो गावहा माने बे गोग्लैबाय आरो मा हायाव लासै गोग्लैदो होनना खोनानो मोन्दों आरो बेखौ दा बेनिफ्राय फैनानै बिसोरो आंखौ फन खालामबाय थादोंमोन खिन्थु दुर्भाग्यबशत' आं माने खालि मबाइलनि खाथियाव गैया बेखाय प्राय आधा घन्टासोनि उनाव बे मानगिरिनिफ्राय मानसि फैनानै आंखौ खबर होफैबाय खबर होफैनानै थांनानै नुहैबाय मानसिया गोलैना दोङो माने आगसि आथिं आरो आखाइया माने तदां गैला थारमाने आगदाया एसे मावबाय थायोमोन आरो मा लोगो लोगोनो बेखौ हस्पिटालाव लांबाय टंला हस्पिटालाव लांनानै बेवहाय डाक्टरा बुंबाय जे इयाव लाखिबाय थानानै लाब गैया डाइरेक्ट गुवाहाटियाव लाना थां होनना बुंबाय आरो गुवाहाटियावनो आं डाक्टरजों सावरायबाय जे GMCHआव लाङालासिनो गुबुन प्राइभेट हस्पिटालाव लांनो हागोन ना हाया नोंथाङा जेराव खुसियाव लांनो हागोन होनना बुंनायलाय आरो एम्बुलेन्सआबो थांगोन होनना बुंनायलाय गुवाहाटि 6 माइलनि GNRCआव एडमिट हैदों आरो बेखौ 14 आगस्टआव बेनिफ्राय नैयाव 24 डेज थाहैबाय कन्डिसना गाज्रिखाय न' लाना फैफिनबाय आरो बेखौ काहिनिया बहुत ट्रेजेडिनिया बुंनो थाङोबा आबौ फिसा गिदिरा 2009आव जोनोम जाबाय आरो आबै फिसा खासे दङमोन बियो 2015नि 7 सेप्टेम्बराव जोनोम जादों आरो मा बियो थैदों 8 सेप्टेम्बराव सानसे एप्रिल खाफाल आरो थारमाने गुवाहाटियाव 24 दिन दोननायनि उनाव आं बेखौ जिता लाना फैयो बिथिं आरो जा बिहामजोआबो एकदम हाखार डेलिभारि जाहां आरो बेनिफ्राय आं गामियाव सानैसो मानसि लानानै
टंला हस्पिटाल एगारबाय थिग थांब्लानो बै जे सक दङ बे सकआव जखा जुखि जाहां जादों आरो बिसोरो आं फन खालामबाय बिसोर नुलाय होनाङा सोरबा खनसे आगा बैसा जानाबाबो नोंसोरो क्रस खालामलांनानै हस्पिटाल एगारबाय आरो आपिखौ बेनिफ्राय लांबाय लांना बिसोर बोरै फैनानै थिग न'आव सफैदोंबो बिथिं आरा फिसा जोनोम जादों आरो हस्पिटालाव बेनिफ्राय थाबाय थानानै बिनि नखानाय खालि नेक्स्ट दिना खालि अर्थात 8 तारिखे आरो 7 तारिखे लाबोदों जों ओमफ्राय बिखौ सेप्तेम्बरनि ओमफ्राय आबै फिसा आरो मोनाबिलि 7:30 जोनोम जाबाय बेनि उनाव नेक्स्ट दिना खालि आं सानबाय मा इदुमा थाबा जानाय नङा कारण एलआइसि बहुत खोथा दं नङा डेथ सार्टिफिकेट मोननो बिराद गोब्राब जागोन हस्पिटालाव लांसै थैबा थैथिसे बिजोंनो होननानै नेक्स्ट दिना खालि फुङाव बेखौ लांनो माने जुजा खालामदों बेथिं आरो इथिं रिलिज होदों आरो बिहामजोखौ रिलिज होनायाव नोंथांमोना फाइना जिथु टार्निं मोन्दोंमोन बैहाय बे टार्निंआव थिग एसेबो सफैदो एसेबो सहैदो आरो सोरबा आं बे माबाखौ आपिनि गारिखौ इजा थांग्रोनो होबाय थांनो होनानै इसोरखौ ओरै पार खालामनानै इसोरखौ गिदिंनानै फैफिन होबाय आरो लानानै 11:45 थैदों आरो बे सेप्तेम्बरनि 8 तारिखआव थैदों आबै फिसा जोनोम जादों 7 तारिखआव मोनाबिलिनि 7टा माने बिराद खाहानियाथ' दुखु गोनां जाहैबाय होमबा दा बे आदानिफ्राय गासै 2 उन्दै थालांबाय हौवासा सासे हिनजावसा सासे खिन्थु बेबो मोनसे दुर्भाग्य आंनो मा होनना बुंगोन खम बयसाथ' माने बिहामजोआबो खम बयसामोन बारा 30 बा 32ल'सो जादोंमोन जों जोंनि हाबा जागानाव बेनिफ्राय थांनाय 2020आव 20 नभेम्बराव खारखोमालांबाय बिहामजोआबो बहा थांदों बहा सोरदो जहैदों आं पात्ता गैया खबर लायाखै जेबो लायाखै आं उन्दैखौ लांफायाखै उन्दैखौ लांफादों आबै फिसाखौ बेबो थारमाने आंथ' ओरैनो 2012आवनो रिटायार जादों ओमफ्राय टंलायाव गंसे माने इउएन एकाडेमि दंमोनथ' हाइ स्कुल इयाव जास्ट प्रिन्सिपाल हिसाबै लांना दोनहैबाय आंखौ बेवहाय बेयावनो आबौ फिसा गोदो दा आंदो बेयाव थांदोंमोन आरो स्कुल थांगोन माने मा तुलुगु थांखो पात्ताखौनो मोनदिया निजे बेबायदि जादों दा न'आव रावबो गैला बेबायदि होमबा दा सासेल' हौवासा थालांबाय नामा सासेल' हौवासा थालांदों आरो दाथ' फरायगासिनो दं बेयो देग्लाय 9आव बा साफ्रोमबो नायगिरि रायजो राजा नोंथांमोना बे सारनि खुगानिफ्राय मिथिनो मोनखाबाय बे जेनाखि आदा दिलीपआ मा जानानै थैया नोंथांमोनाथ' एसे मिथिखादों जे माने प्रेसार स्ट्रक जानाय बायदि जादों बियो मा होनना बुंदों फैबाय थानाय समावनो न' खाथियावहाय मोनसे लामायावहाय बियो खर'खौ माबानि थाल खालामनो हायैनि गाव बाहाय माने गोलैनाय बायदि जादों होनना बुंदों ओमफ्राय उन्दुनानै थानांदों ओमफ्राय बेनिफ्राय हस्पिटालाव लांनानै मथा मथि ओरैनो हस्पिटालाव बेसे गोबावसिम सिकित्सा खालामनाङा 24 days माने गोरलै बाथ्रा नङा आरोना मानोना 6 माइलनि जिएनआरसि हस्पिटालाव गुवाहाटियाव होमबा आङो सारनिफ्राय नैबे बाथ्राखौ मिथिबावनो लुगैदों बे जेनाखि आदा दिलीप बे रुंसारि आदा दिलीपआ ओरैनो बेयो सारनि साबेसे माने गथ'मोन बेयो हौवासानि मादाव एसे 7मोन गेदेर नामा मानिक आरो बिनि नैबे 3 नम्बर दिलीपआ 2 नम्बरा अमृत नैबे दिलीप आरो सासे माने बै एनडिएफ जे गिदिंफानाय बिनि नामा सोमखोरमोन नै दिलीपआ 3 नम्बर आरो दा ओरैनो सारनि न'खरावहायथ' दा जों नुफैबाय सार दङ ओमफ्राय मेडाम सासे दङ फ्राय न'खरावनो रावबो गैला माने माखासे गुबुन साख्रि मावनानै एसे टाउनाव थाहैनाय बायदि जाबाय नङा होमबा ओमफ्राय दा आं बेखौ मिथिनो लुबैदों बे जेनाखि आदा दिलीपआ बे बर' सावथुन मुलुगनिफ्राय माबा मोनसे बे बर' सावथुन मुलुगाव गोबावथार बियो माखासे कन्ट्रिबिउसन होबोबाय माने जोंनि बर' माने हारिमु बिथिङाव बियो हाबा मावनानैहाय बर' हारिमु बिथिङाव एसेबाबो जौगाथाय होबोबाय दा बे बिथिङावहाय बे जेनाखि फिल्म इन्डास्ट्रिनिफ्राय माबा मोनसे बान्थाफोर मोनबाय दंबायबायमोन नामा बान्था बेबायदि आङो
दा मोनसे फिसा माबा मोनसे ट्रफि बायदि हरदोंमोन आरो बेखौ नुदों आरो सोंदोंमोन बहा मोनख्लायबाय बेखौ होनना बुङो माबा फिल्मनिफ्राय आंनो होदोलै बेखौ माबा होदोंबा मोनसे एवार्ड होदो होनना बुंदों आरो बे दे होनना बुंदों आरो नैबे सार्टिफिकेटआथ' थैनायनि उनावसो होनाय आंखौबो लिंहरदोंमोन खिन्थु आं गोजानखाय थांनो हादिया अल बड' आर्टिस्ट एस'सियेसननिफ्राय बे सार्टिफिकेट होनाय जादों माबा सार बे दा बे आदानिफ्राय सासे उन्दै हौवासा थालांदों बेथ' दा क्लास 9आव फरायनाय मिथिनो मोनदों ओरैनो मा नाम बियो दा अलंबार बसुमतारी बावनो थानानै फरायखायो ना हस्टेलफ्राव थायो हस्टेलाव दोनाखै थारमाने आं दोनो बियो इउन एकाडेमियाव आंजों दोनफायोमोन आं थांनाय 2021 सेमोन आरो सेमोन 10 मार्चआव आं एग्जामफ्रा हालिया होननानै रिटायार जाना फैफिनबाय आरो बे आं फैनाय लोगो लोगोनो बेखौबो लाना फैफाबाय फैनानै दा खाथियाव पुरन्दल हाइ स्कुल दङ बेयावनो एडमिसन होदों आरो बेखौ लांलाय लाबोलाय उसुबिदा जायो नालाय दा नैयाव दा साइकेलजों थांलाय फैलाय खालामनो हायो दा आं सारनिफ्राय नैबे बाथ्राखौ मिथिनो लुगैदों बाय आं एसे एडभाइस होबायहाय जे जोंना बे रुंसारि जेनाखि दिलीपआदि बर' सावथुन मुलुगाव गोबां खामानि मावनाय कन्ट्रिबिउसन होलांबाय दा जायफोरनाखि बर' सावथुन मुलुगावहाय खामानि मावगासिनो दङ बिथांमोनखौहाय सारनिफ्राय माबा मोनसे सुबुरुन हरनांगौ दङ नामा बेयो खोब गोनां मोनसे सोंथि जा गथ'आ हारिनि थाखाय बा सावथुननि थाखाय बा हारिमुखौ फोथांना लाखिनो थाखाय जिखिना खस्थ' खालामदों उन जोलै जेब्ला दा उथिबोदों हारिमुखौ फोथांना लाखिनो थाखाय बिथांमोनाबो जाहाथे गुबुन गुबुन आयदानि लोगोसे नैबे सावथुन मुलुगाव ओंखारबोगोन आं बेखौ खावलायदों फरायनायनि लोगोसे खेला धुला बायदिसिनायावबो बाहाय ओंखारबोनांगोन आरो हारिनि जिथु हारिमुखौ फोथांना लाखिनो थाखायनोबो बे दा उथिबोनाय उन जोलैफोरखौ गोसो होनो थाखाय आं गुरै खावलायहरदों होमबा बे समाव आङो रायजो राजा नागिर नोंथांमोननि गेजेराव आं बेखौनो एसे बुंनो नागिरबाय नोंथांमोननि खावलायनाय बायदि रुंसारि जेनाखि आदा दिलीप एक्टर बे आदाखौ सनमान होनानै नोंथांमोना जे होनबाय थादोंमोन बिथांनि सोमोन्दै लानानै फै आदा होननानै दा जों दिनै बे आदा दिलीप एक्टरनि जेनाखि जोङो फादार बे सारजों जों रायलायबाय माने जेनाखि जानानै थाखानाय बाथ्राखौहाय रायखांफिननानै गोसोआव दुखु खोख्लैनाय बायदि जायो मानोना जों दा दिनै मिथिबाय बे जेनाखि आदा दिलीपनि जेनाखि स्ट'रिया बिराद ट्रेजेडि आरो दुखु गोनां मानोना सावथुन मुलुगाव दिनै गावनि रोंगौथिखौ लानानै हाबा मावनायजों लोगोसे जोंनि बर' हारिमुआवहाय गोबां कन्ट्रिबिउसन होलांनायजों लोगोसे दिनै बे आदाया गोबाव माखासे जोरनो हादिया दा माखासे गोबां बिदा फंबायनि गेजेरावबाबो दिनै बियो हरखाब रुंसारि जालांबाय जुदि बे आदाया थानो हायोमोनब्ला बा थालांबावोमोनबा जोंनि बर' सावथुनाव बेसेबांनि फाहामदारि होबावगौमोन जों बेखौ बुंख'नो हाया दा बेनिखायनो आं नोंथांमोननि गेजेरावहाय आं बेखौल' आखाइ खबजानानै आं आरज गाबबाय जे जेनाखि रुंसारि आदा दिलीप एक्टर बेनि जिउमाया जेन' सोरगोआव आलो गोजोनै थाहैनो हाथों आरो जेनाखि आदा दिलीप एक्टरनि जेनाखि फिसाला थालांनाय दा फरायगासिनो दङ बे न'आव थानानै फरायगासिनो दङ जेन' बेबो गोजौ सोलोंथाइ लानानै जोंनिनो बर' समाजनि थाखाय माबा मोनसे मोजां मावलांनो हाथों सासे जोंनि बर' समाजनि सुबुं सम्पद जानो हाथों बेखौ साफ्रोमबो नायगिरि रायजो राजा नोंथांमोनखौ आङो बे समाव आं आसिरबाद आरो बोर सारस्रिनो थाखाय आं खावलायहरबाय आरो दा नैबे समाव जोंनो बे सारा गावनि बेसेन गोसा समखौ गारनानैब्लाबो बे बिटिआर इम्प'स्टरि इउटुब चेनेलनो जों समखौ होबाय दा बेनिखायनो आङो बिटिआर इम्प'स्टरि इउटुब चेनेल जानानै बे समाव सारनो आङो रोजा रोजा साबायखर बावनानै आङो सारनिफ्राय बिदाय लानो सानबाय दा बे समाव आं सारखौ जोंनो बेखिनि समखौ होनायनि थाखाय आङो साबायखर जासिबाय सार खुलुमबाय